Thank you for watching. Okay. बिदि इंराजि मारलायदों बिगुमायाबो दा रायखासिगोनसो आंखौ नोंहालाय मानो खर' गाज्रि बादि मोजां खबर लायाखै बिबोनांखौ लोगो मोननो रागा जोंनांसिगोनदां आंखौ Kalimantan parang na zaman loy china tom ko fin kip sabar baba sabar ma je bhagwan nai mor lan chana par dam goi ini ba jini to mai shara shwatini puja so nan tham nai min chika ba jana go a bai se hokang bai arna puja fungon taptang taptang खामानि फोजोबनानै दुगैखां लोबखां फुजा होखांनानैसो आङो ब्लगखौ स्टार्ट खालामबाय सोनाबर आं एसे देखायनोसै आंबो फुजा होखांबाय होखांनाया फुजानि तैयारिखौथ' आङो जेबो जर सरसि नङा आंना जास्ट नर्मालि एसे मैया एसे लायखादों बुट बाटासा आरि ओमफ्राय बास बेखौनो होबाय आरोना ओमफ्राय नोंथांमोना ब्लग्सखौ फुरा जोबोसे नायलांबानो जाबाय फुरा इन्टारेस्टिं खालामनो कसिस खालामगोन आङो फुजानि हामलायथिखौ नोंथांमोननो आं बावहरबाय बेनिफ्राय ब्लग्सखौ फुरा इन्टारेस्टिं खालामनो कसिस खालामगोन बेनिफ्राय जाय भिडिअ हगारदों आं फुरा नायनो मोनाखै गाज्रि मोननो नाङा नायाखै साननो नाङा आं टाइमा एसे खम मोनगासिनो दङ बिथांजोंबो एसे रायलाय होनलाय बिदिनो मबाइलफ्राव बांद्राय थुथाबबाय थानाय जायाखै दाख्लै एसे रायजादों नोंथांमोननो खिथाखादोंना आङो ब्लग्सआवहाय बेनिफ्राय नायदों आङो अब्लाबो मैया फुरा नायदों आङो ओमफ्राय एसे आद्रा थादों आरो नायजोबनो हायाखै आङो आरो फिसालायाबो एगजाम खाथि नालाय ओंखायनो बिथांखौबो एसे फोरोंबाय थानायावबो एसे टाइम थांगासिनो दङ ओमफ्राय अब्लाबो आं हराव टाइम दिहुनै नायगासिनो दं आरो नायबाय थागोनबो स' आंनिखौबो नायलांबाय थाबानो जाबाय अनसायलायबाय थानोसै ना मा होनो सोनाफोर गोरो गोरा नङाबो जाहैबाय आंबो बिमाया बेजोंनो आशीर्बाद होथोंसै आरोना फिसाफोरखौहाय ओमफ्राय नै फुजा खांनानै बायसो लुन्दुन लुन्दान जाजोब्बाय आमा आयै बाबा हेपि सरस्वती फुजा माने संनानै जानो आखायाव लादों दिनै केचरि आरोना सरस्वती फुजानि नामै दिनै केचरि संनानै जागोन ओमफ्राय फुङावनो माइरं ओमफ्राय दालि सोमनानै दोनखाबाय आङो फुलकबि होगोन बान्दा कबि होगोन बेनिफ्राय नैबे बुस्थुखौ भाजा एवनानै जागोन आरोना स' सोरनाफ्रा आं माबारा रेडि खालामनानै लागोनसै बेफोरखौलाय मा देखायनो नङाबा बोरै कफि हायो बोरै मायो बेखौथ' देखायलायनाङा ना जास्ट आं मा रोखोमनि संनानै जागोन बेखौ आं देखायलांगोन आरो नोंथां रेडि जाजोब्बाय नालाय सोरनाफोरा ओमफ्राय नै कुकाराबो जाननानै लाखाबाय नै सामब्राम एसे बानलु गोरान सेरनोसै आरोना ओरै ओमफ्राय हाइजें सामब्राम गुफुर एसे देनानै लाखाबाय खिचुरिफ्रानो बांसिन गाव फैबासो जानाय जाखायो जोंनाहाय ओमफ्राय आगोलावथ' न'आव थानायावहाय मा होनो अरदाबाव सानैजों सङोमोन आंहा रेडि होनांगौमोन आरो ओमफ्राय गावहा संग्रामोन ओमफ्राय दाथ' अरदाबबो गैया जाहैबाय कुकारावनो संनोसै गेसावनो संनानै जालाबायनोसै आरो बेबायदिनो देनांहाय अरदाबाव संजाफिनसैलाय ग्रोब ग्रोबनो आं ओंखायनो सनाफोर ओरैबायदि आरोना आं बेखौ माने बन्द' समावसो लेंहरखायोमोन बांसिनानो आगोलावहाय बाबु हारसिंबा फरिखा जोबनायजों सफैनायजों खालाम न'आव ज' थाहैनो मोननायनि बेबायदिसो साननानै लेंहरखायोमोन आं ओमफ्राय दा टाइमिंफ्रानो मिलायला फरिखा समाव आंनोसो नांगौ जायोना दा फिसाजोखौ खेयाल लाखिनांगौ आरो खामानिया एसे बांसिन जाबाय नालाय फिसाज्लानाव ध्यान होनो थाखाय आं दा उल्थासो लेंहरनांगौ जायो अब्लाबो आङो एबारबो फरिखाजों ग्रोब दाफैसै फरिखा जोबनायाव एसे टाइम मोननाय फैदो होनना बुंदोंमोन आरो फरिखा जोबनायजों थांनायजोंसो ओमफ्राय सनाफोरा ओरैबायदि खथ'ना कुकार दुंहांहां बिफा फिसायाथ' गैया फुजा थुजा होखांनानैहाय थांदों गामियाव थांदों आं नोंथांमोननो होननोसो बावदों थांनानै साला नाराबारि सेरावहाय थाव सोबाय जाहैदों दाना थाव सोनानै साबिखौनो थिंखि सिङाव दोनबायनो हम जारला ओमफ्राय दाना मा खालामनो आंखौसो होनबाय ससे आवगायनो नामा होननानै गावसोरबो फैनो नागिर गावबो फैसिगोन जेनेबा रिक्साजोंहाय ओमफ्राय एसे देरिबो जायोना आंखौबो एसे आवगायनो आवगायदो होनबाय जोंहा नै फिसायाबो उन्दुनो ओंखारदों फिसा बानानै ना रिक्सा मोनखो ना मा मोनखो लर लर फिसा बानानै ओमफ्राय दा एसे आवगायबोनांगौ आंहा दा अनाबाबो जाया थाङां मायां होननानै रागा जोंबा ओरैनोथ' सिंजों रागाया मोथो मोथो जोंदोंमोन आंबो आंनि खामानिखौनो आं दासो मावहांदोंमोन आरो बिनि सायावहाय आरो लेंहरजाबावबाय सान्दुंआबो थिखा थिखि नै आरो फिसा बानानै लर लर आरो रिक्सा मोना मानो रागा जोङा जानो रागाखौथ' देखायबाय थानो हाया नङा होमबा अननाय देखायनोसै एसे देनां आंहाबो मालाबा फुल मावफ्रांबा होननो हासिगोन आरोना ओरैनो आं बावबाथाय आंखौबो बुङो नालाय गावखौबो एसे बुंहरबाय आंखौबो बुङो नोङो होननानै लाबोदो दे अननानै लाबोनो हायोबा होनबाय लांसै ससे माथोबाव दा नायसै बेसे गोजान थाबायबोगासिनो दङ आङो डनबस्क' खाथियाव थोंगार गसंनानै थाहैनोसै आंना बिदिनो खाफाला रिक्साया इन टाइमाव मोनखाया आंनि उल्थासो थांगोन आरोना आं उल्था फैबा रिक्साया उल्था थांगोन आं मोना बेबायदिनो दा मोनहां मोनहाङाव नुसिगोन आरो आं रिक्सा एभेलेबेल रागायानो बहुद बार बिदि जाबाय आङो प्रेगनेन्ट समावबो गेन्द्रि फेन्द्रि मालाबा न'आव थांनो ओंखारबा रिक्सा मोना आङो ओरै थफ्ला ओरै मा लिलि लाला ओमफ्राय नै दाबो आंनि खाफाला एसे गेसाव खोमा सनाफोर राखाव सिखायसो थाबायनानैबाबो आवगायबाय आङो
फिसायखौ अननानै मालाय बायदिबाथ' रागा जोंसिगौमोन नों बावदों नोंनो लांफैफिन रिक्साजों दों होननानै आरोना गाव एसे आवगायबोदों माबार दा फैफिननांगौबो देरि जागोन आं हाबसहैथारबा होननानै बुंबाय ओइ नाराबारिनिफ्राय फैफिननांगौबो साधारन नामा आवगायलांसै आं एसे आंनि खस्थ'खौ दोनथ'नोसै माथो खालामबावनो ओमफ्राय एकदम फुकारा दुंहांखाथारबायमोन सनाफोर बे नोंसोरनि देखायनाया बास बेनिफ्रायनो आं उल्टा ओमफ्राय बे साबि दोनब्रन साबि बावनाय हुदाखौ रावखौबो दाय होजाखाया बे रावजोंबो जाया होनना बुंनो हाया जाखाथारो आरोना आंबो आगोलाव न'आव गोबाव थाहैनोसै बावनानै फैयोमोन रुमाव फैबाथाय थालाया देखाव फैनांगौमोन आरोना गावनो स' बेफोरखौ आङो रागा जोंनो हाया बे अब्लाबो आं फैलायनाङामोन आरोना बिराद मेंबाय आङो फुंनिफ्रायनो लुखुर लाखार आरो ओरैनो रायजागोनसो आंजों गेब्लाब्लासो आवगायबावदों मार लांफै थिग थाक डन बस्क' मोननायजों गावबो डन बस्क' मोनफैनायजों लानानै थांबाय रिक्सासो फैफिनदों गावहाबो सफैफिनबाय आङो मेंगुलायबाय ओमफ्राय बिथाङा जि मोजां उन्दुलांबाय दानाथ' बेखौ दोनथ'नानैबो आङो संनो मोननाय नंला स' लर बानानैनो संसै दोनबाय जानोसै ओइ आसोलाबो खावलावला नायगासिनो हनै फोथा गोजा फोनलायनाय बेहाबो नाखि ओंबावसो एसे बर' रोंहांबाय फाग्लि गथ'आ दै जि जोंफ्रांबोबाय आं दसे जेबो होनासो ओमफ्राय लानानै हरबाय थांबाय ग्रोबनो उनथिं लांनानै संनोसै आं खेत्रिखौ आरोना थाबथां थुबथांनो बिसिनायाव दोनबाथाय बे सिखारखासिगोनसो नालाय जेबो राहा गैला आंहा सनाफोर आरो बिसिनायाव उन्दुफानोबो टाइम गैलाना 12था जालायनोसै नै बोरैनो फुजा थुजा होबा बेबायदिनो जाखायो नङा होमबा फुंनिफ्राय आरो गोजां बोथोर बांद्राय थाबबो सिखारनाय जायासै आरो फुङाव रुटि भाजा एवनानै जाबावबायसो खम जारला मा मैगं थाइगं ओरै सेरनानै लाजोबबाय नै कफि कपा बायदि मिन्थिया नै अबस्थाया बिदिसो जाहैबाय आंना बिसिनायाव दोनबा थागौना थायामोन एखमबा थाथाराना एखमबा थायोबो गिनानै बाखाबाय आङो लरनो नांगौबा नै माबा फाफ्लि बोख्रेबजोबथोंसै बिराद बोख्रेब अजन जाहांबाय ना मानसिया जेबो नंला ओमफ्राय सनाफोर नै बे ओंख्रिया फ्रोम जाबाय नालाय आङो माबाजों माइरंजों दालिखौबो हरबाय आरोना ओमफ्राय नै बिदि दहाय प्रसादाव होखोन्दा बुद गरफागनै दङमोन बेखौबो होफाबावबायसो आङो एग्लिनानै लाग्रोथारनोसै नै बेबायदि मिलायजोब्बाय ओमफ्राय खोबनानै दोननोसै जोगोनाराबो मोनखाबाय मोननायालाय एवै इसिबां सौहैबाय आङो सनाफोर ओमफ्राय नै दैया खारनोसै दै गुदुंसो होखागोन आरोना दैखौबो जखा लानानै होनांगौमोन बाट आङो आइडिया खालामनानैसो होनोसै र' एसे दै दौना लाग्रोनि आङो एकदम ग्लोम ग्लाम माइरं जेरै सङो बेनिफ्राय बांसिन होथारबाय आरोना दैखौहाय खेत्रियाथ' एसे लाव जानांगौ नङा होमबा ओमफ्राय सोरनाबा बिफा फिसायाथ' थांबाय न'आवहाय ओमफ्राय आंहा दा आंनि बिनानाव फैगासिनो दं आरोना मैया मेसेजाव बुंहरखादोंमोननो बिथाङाहाय गाबोन दसे बेरायनो थांगोन होननानै ओमफ्राय आंहा मेसेजखौ मोजाङै नायाखै आरोना मालाबासो फैगोन होननाय बायदि मोन्दों फैथार होनलायलायबाय दहाय बिसोर थांखांनानै फन हरफिनबासो ओमफ्राय आंहा मिन्थिबाय आरोना फैगासिनो ओजों बिसोर थांखांबाय दा बिगुमायाबो मिन्थिया बिबोनाङाबो मिन्थियामोन सोर थांगोन सोर फैगोन रावबो मिन्थिया बाट खाफालानो मोजां नङा बिसिना बिगुमै बिबोनां लोगो मोनलायला बिसोरो बेहाबो बिनानावाबो फैनानै दा थाब थांफिनगोन बे आंनि आसलि बिनानाव आरोना सोनाबा बिजनिनि बाट बारा गोजानाव थाया अब्लाबो जों थांलाय फैलाय लोगो हमबाय थानाय जाया बेहाबो खामानि दङ दा गाव फैथोंसै दा एड खालामनोसै आङो भिडिअआवहाय ओमफ्राय नायदो आंनि बिनानावा माबायदि आंनि आसलि बिनानावाहाय बेसे गोजौ बेसे गाहाय मादि रायलायो मादि मायो नायदो आरो नोंथांमोना मा बुंलांनो हायो बिथाङा आंनि भिडिअआवहाय ओमफ्राय दाख्लै सोरबा होनदोंमोन आरोना मा होनो बिनानावनि नाम्बार दंबा हरदोलै बाजै होननानै बाट बिदि नङा आं होनखादोंमोन ना आंनि बिनानावखौ भिडिअआव नायग्रो नाम्बारखौ हरजालाबायाना बिदि स' नायलांबाय थाबानो जाबाय दा खेत्रियाबो मोननायजों फिसाजोआबो सिखारनायजों ओमफ्राय ओंखारनानै इथिं दङ लाग्राजोंहाय फाफ्लियाथ' साजोबखाबायानो सनाफोर खेत्रिखौ नायनोसै आङो फाइनाल लुक मादि जाखो बे अबस्था जाबाय आंनि खेत्रिया सनाफोर मोजाङानो जादोंथ' नै गाज्रि नुवाखै मोजां जादों मोनबायानो गुदुं जाबाथ' जोबाबो सिखानाय नङा ओमफ्राय बेयाव मा होगोन आङो नै नायल' जाल' घि मोनसे बथलसे लथारसैमोन आरोना नै गोदो बिफाया केन्टिननिफ्राय लाबोनाय ओमफ्राय खेवालासिनो दोनबाय थादोंमोन दिनैसो नै खेवबाय आङो दानिसो एसे बेयावनो होनानै हरनोसै आरोना बे घिखौ माने जि गोबाव जाबाय जोङो जायाखै आरोना आगोल फिसालाजों आंजों ओरैबायदि घि जानानै बे मोदोम बुनायानो बुनाय बेनिफ्राय जि गोबाव दोनबाय थादोंमोन थिनानै ओमफ्राय जोंनि खेत्रियाव बिफाया घिखौ होनानै जादो होनबाय मा होनो गाव थाबा बावदाय गोथावसिन जागौमोन खोमा दा मादि जाखो मादि माखो आंबो मिन्थिला मैया नुवाखै गावनि नामै संनाय थास' बिथ'राया बेसे गोथाव जादोंमोन खनला खनला उदै बुंलायनाय जादोंनो गावहाबो ओमफ्राय दिनैबो बिदि जागौमोन खोमा दा मानसिया गैला जाहैबाय मारै जाखो मारै माखो र' साखिनायनोसै आङो
नै सनाफोर बुहुत मोजां जाबाय आङो घिखौबो हरबाय एसे खोबना दोनथ'बावनोसै मोनबाय नालाय आरो माथो सनाफोरनि एसे साखिनानै लाबाय आङो जानो नायनोसै संख्रियाबो थिग थाग नांखाबाय जाबाय फिसाजों दौसै एसे खेचरिफोरखौबाथाय आङो मन्दिरनिखौसो गोथाव मोनो बुरजा बुरजा संनायखौ अब्लाबो जानोसै खेचरि साखिनो लानायजों मोनफैनायजों नुवाखै ओरैबादि टाइमिं बिथांनि एकदम थिग थाग आरोना ग्रोब ग्राब आराम संबायब्रा बिगुमैजों लाइन मारिनो फैनाया ओमफ्राय बिगुमैजों लाइन मारिनो फैबाय बिगुमैया गायबसो मादैसो मा मादै ओमफ्राय मा लांफाय लावा आलासि जासोबाय सनाफोर बेनो आंना बिनानावा ओमफ्राय जों बिब' बिनानाव खेचरि जानो होननानै आखायाव लाबाय आरोना नै खेचरिया बारा स्पेशल जायासै खोमा बिथाङा बेजों जाथोंसै फुजा दिनाव फैबाय नालाय गैया बेदर बेला मोनजायासै बेस्रा आरो बिगुमैयानो गैलाहाय अन्थाव बाथाव बे थांनो लागा बे फैनो लागा रावबो मिन्थिलाया एसे गोबावजों लोगो मोननांगौमोन ना खिथाहरबावखैसो आं दाबो ओमफ्राय बिगुमैनो मानो थांदोंमोन ना गारियाव दंमोन नालाय खिथाहराखै दा खिथाहरसै र' सारप्राइज होनसै खैथायाव फैदों बिसोरो ओमफ्राय खोमसिबोखायो खोमसियाबा सफैखाया अबेहाय लोगो मोनदां नोंलाय खाथि खाथि थाहैबाबो गैया लेना देना गैया बेनो ओमफ्राय मानसियाबो नायलाबाय बिराद जायो जों जानानै लागोनसै जोंथ' बुहुत खोथा सावरायसिगोन नालाय बारा लैला नोंथांमोनजों सेयार खालामजोबनो हानाय नङाना सेयार खालामनायखौ खालामबाय आरोना ओमफ्राय जों जानानै लागोनसै ओंख्रियाथ' बेनोसै पापरल' एवदेरबाय माथो खालामबावनो मालाबा नेक्स्ट फैबा लोगो मोनथोंसै बिगुमैखौहाय बिगुमैयाबो जायोदां गोरानसो बिगुमैयाबो दा रायखासिगोनसो आंखौ नोंहालाय मानो खर' गाज्रिबादि मोजां खबर लायाखै बिबोनांखौ लोगो मोननो रागा जोंनांसिगोनदां आंखौ नोंनो बुद्धि खालामनानै थिनहरदों आंखौ होननायसो जासिगोन जारलायानो जुत गैया दे सनाफोर माजों गोथाव संनानै जाहोनो थिनदों आंखौ बिथांखौ पनिरबाबो जायो बिगुमैखौ संहोनोसै ओमफ्राय बिथां संबाथाय आं भिडिअ लानो हाया बिथाङा एकदम भिडिअ ओंखारनो बहुत खस्थ' मस्थ' फेसखौ लानाङा आरो ओरैनो आखाइखौल' होबाय थानांगौ दा नायनोसै नेक्स्टआव फैफिनबा मायदि मोजां देखायनो हायो ना हाया ओमफ्राय दाथ' बेनोसै जों जानानै लागोन आंबो थागोन ना ओंखायनो जेबो होनाय नङा ओंखारनो हागौ इयो बिबोनां थिनबा ओंखारनोबो हागौ आंथ' बहुत जर जबरदस्ति बहरनाय जायो एखमबाल' गाव बुङो भिडिअ लाला नोंहा होनना बुङो आरोना ओमफ्राय बिदि बुङो फिसा बुङो एखमबा जै बिदि बुंबाथाय आंहा होबाय दाख्लै सादा नानाय खिथानाया बेखौबो गावसो बुंदों सादा नानायखौ लाला नोंहा होननानै मखा ओमफ्राय नालाय लाबाय आङो सोनाफोर गाज्रिबो नांला जों जानानै लागोनसै हाखा हुखा जों बुहुत खोथा सावरायसिगोन आरोना एकदम जानानै जों दसे जा गोबाव सावराय मेल बहायनानै थाबाय आरोना बिसिनायाव बिगुमै गैया नालाय बे बाजारदिथार जा बारा बनिखाया रावजोंबो सानै लोगो मोनबाय आरो रावबो नांखाला नालाय एकदम लेक्सार होनाय मिनिबाय सोनाफोर आरो नै जों मोनसे खामानि मावना खोलाबावबायसो नायलांबाय थानो नोंथांमोनजोंबो शेयार खालामबाय थागोन आङो बारे बारे हा बिनानावखौ लोगो मोनबाय थाया नालाय दिनैनो गोग्गोम एकदम नै ओमफ्राय जोंना नेक्स्ट स्टेपआ बेनो जाहैबाय खिस्रि जानायानो बारा गोबाव जायाखैमोन होनब्ला बारा टाइम गैया बिथाङा गावनो लाना फैखानानै बिथां लाबोनाय बेदरखौ जानोसै गोदैथारलायनो नङा नङा हे प्रभु सरस्वती फुजा नङा दिनै जानांगौ गोथाव मानो गोबाव गुंग्रायग्रायाबो गोदै होनलाबायो थाइबेसे फांबेसे बिफां दङ मोनथाम फुजानो हानाय नङा आङो मोनथाम गोदै जाफैलायो फैस्लाब मोनि लावाबो गोखाबाथाय थैदो जाथो बिनानाव अननानै लाबोखानाय जानोसै गोखै गोखाबाबो भाग्यआव जा गोलैबाय बेयो बारा समाय गैया बिथाङा थांफिननांगौ बायद'सो बिनानाव आंना फिसा बायद' आरो फिसा जाथ'नानै दङ बे थायो आसपासाव बारा खिथाथ'ला आङो बारा गोजानाव नङा अब्लाबो टाइम मोनलायलायाना बयबो मिलायलाय थांलाय फैलाय गैबाय थाया बिदिनो क'क्राझार एरियायावनो ओमफ्राय एसे जानगार जाहैयो थायो आरो दिनैसो फट'रिया फैबाय गैया ओमफ्राय सासेया मालाबा आराम फैफिनोसै मालाबा आराम जानाय लोंनाय बेदर फिसा जानाय लोंनाय भिडिअ खालामसै आरोना जोङो गोथाव गुमैनि संनाय संनाय नुजाया नामा ओमफ्राय गुमै संनायखौसो जागोन मालायसो संनो रोंखायो बिगुमैया फिसा जाजि दिगदार जोंना
मालाय सोरबा सोरबा दिनैनिफ्राय दानिफ्रायसो बैग्रि जायोना दिनै साफैदों सिगां जाखानायसो जों फरायलाना जोंना सिगाङावनो जाखानाय अब्लाबो दिनैबो जाबावबाय आरो मा सरसपतिनि नामै बैग्रि जाना होबावबाय जोङो ओमफ्राय भिडिअखौबो बारा गोलाव खालामला आङो सोरबाफोर बेखौनो फुरा नायलांबायबा गोसो गोरबोजों साबायखर बावबाय आरो ना गाज्रि मोननांला मा फांफुं ओमफ्राय दा बिथाङाबो थाबनो थांगोन जानानै थांखासिगोनदां बारा लाखिजाखायाबो बारा गोबाव लाखिखाया जेबो मोनजायासै बिथाङा बेदर फिसा बेस्रा आरो फुजानि दिनबो नालाय जाखायाबो दिनैनि दिनाव ससनाफोर सोरबाफोर गोदान चेनेलखौ साबसक्राइब खालामलांबानो जाबाय आरो ना ओमफ्राय बेल आइकनखौ दाबायनानै गालांदो ओमफ्राय सुखुवाखैसैबा भिडिअखौहाय डिसलाइक मारना होबानो जाबाय बेनिफ्राय एसे मोजां मोनोबा लाइक कमेन्ट खालामना होलांबानो जाबाय ओमफ्राय शेयार खालामना होदो मोजांथार मोनोबा थेंक इउ स' माच नुदो एसे Thank you for watching. अके बे इंराजि मारिलायदों थेंक इउ